आच्छा बारु थाइबानि लारु आंनि हापां सना मा गानदों नों साइड मोनसे आरो हाफ पेन्ट मोनसे गानदों आइला खम मोजां नुदों बे नोंखौ आंखौलाय जेब्लाबो मोजां नुखायोना ओमफ्राय नोंलाय माबायदिथो दं आंना खांग्रांनानै नोंखौ गोसोखांनानै दं आयो नंगौ आरो आं खामसालियाव जिरायनानै दं आच्छा नोंनि रुमाव गैया नामा होमबा देलाय भिडिअ कल खालामनि जोंहा दहाय मा फनावनो रायलायथ' आं दासान्दि लाजिनाया खारथ'वाखै जेब्ला लाजिनाया जोबगोन होमबाना भिडिअ कलाव रायलायगोन ना आइला आंखौलाय मानो लाजिनांगौ जाखोब्रा गावनि बयफ्रेन्डखौलाय दहाय मा गोदानखे लाजिदों आरो गोजामबा लाजिया माथो आं नोंखौ आइला इदिसो जाहैबाय होमबा खोथाया औ गोदानाव एसे लाजिफ्लानांगौ ना उनाव लाजिया आरोहाय खेबसेनो बिदि लाजिलायाबालाय बोरै जानांगौ जाखो आच्छा माला लोगो हमलायगोन जों नोंहासो माला लोगो हमगोन आरो मोनसे खोथा लोगो हमनोबा सिगाङावनो बुंनानै दोनखा आंहा न'आव थगायनांगौ आरो माबा आंखौ रायो बहा थांदों सोरजों बेरायहैदों बेफोरबायदि सोंबाय थायो मिथिबाय आच्छा जागोन दे आं नोंनो सानसे सिगां खोन्थाखाबा जागोन ना ओहो सानसे सिगां खिन्थाखाबा जाया सप्तासेनि सिगां खोन्थाबासो जायो आइला सप्तासेनि सिगांसो खोन्थालायनांगौ होमबा औ सप्तासेनि सिगां खोन्थाखानानै दोनखाबासो आं बाहाना मारिनो हायो नङाबा जोंहानिया देन जाथारना दा नोंजों फन रायलायनायखौ नुबाबो दाय जालायगोन खामानि मावनो गारनानै फनावसो रायलायगासिनो सोर हौवाजों रायलायदों नोंलाय आं हौवाजों रायलायाखैनो हिनजावजोंसो रायलायदों खालि फन नंनायनि नङिनि फन दहायनि ओंखाम जानाय खालाय थोरसिखौनो दाबो सुवाखै माब्बार सुहैनोबा सुहैथां जागोन दे सुहैगोन हेलौ हापां अमारा जा दोनथ'नोसै दे आइया आंखौ खामानि मावनो थिनदों थोरसि सुहैनोसै आं बाय आच्छा दे बाय लाभ इउ आच्छा जानमुनिखौ फथायनो हाबाय नामाब्रा आइला जानमुनिखौ बावनानैसो दङ आं मिशन जानमुनिथार आंना जेब्लासिम आंनि मिशना साक्सेसफुल जाया अब्लासिम आं जानमुनिखौ मैहुर खालामनो नागिरबायानो थागोन जेब्लासिम जानमुनिखौ आंनि बिखायाव गोबानानै लानो मोना अब्लासिम आं मोजाङै थाया होमबालाय सोरखौथो लाबि सना थना जादु थना जाहरदों नोंलाय बाथो बेफोरखौ आं बुंखाबायानो दा आं बर' सासे हारसा सासे हाबा खालामगोन फोलेरखौ बारायहोगोन नै नोंनि फोलेर बारायनाया वाइला दादु गोनां आथिंखौलाय मानो थिखोलायखोब्रा दाना आथिंखौ बस'गारगोनलां हारानिफ्रायनो दैद साला आंनि बिसिनायाव मानो उन्दुनानै थादों गावबागाव बिसिनायाव थां मा नाम लिरनाय दङ नामा आं नाम लिरनानै दोनदोंमोन नोंसो खोमोरबाय थायो दे आच्छा जानमुनिया बाहेराव दङना गैयालाय दङ खोमा सोरजोंबा फन रायलायगासिनो मा नारजि बुदांजों रायलायाखैथ' र' नारजि बुदांनाव फन हरनि आं नोंथाङा जाय मानसिनो फन हरगासिनो दङ बिथाङा गुबुन सासे सिख्लाजों रायलायगासिनो आइला नारजि बुदाङा जानमुनिजोंसो रायलायमारदोंथ' आरो आंबो जानमुनिखौ फथायनानैसो गारगोनब्रा जानमुनि रायलायगासिनो दंना बाहेराव र' खबर लाहैनि आं इस हिनजावनि थाखाय थैमारगोन बियो सानै साथाम गार्लफ्रेन्ड बुथुमनानै लानो नागिरदों फोलेर बारायनोनो सुवादा জানানে সঁচাকৈয়ে ভাল লাগিছে তোমাৰ লগত কথা পাতি লগ পাম দিয়া যদি তুমি ফ্ৰী থাকা আচ্ছা नारजि बुदांजों रायलायगासिनो ना आंथ' डाइरेक्ट माथो हैनो हाखानाय नंखाला बेनिखायनो नुयै जाफ्लानानै मेथाइ खनना फैफ्लानि र' आंबो जेननायाव गैथाराबा 가사먹고 깨체 가라구를 알아주르 가라주르 제쇼샤 가사미 소기를 꿰서 자라 쇼샤쇼샤오냐 쇼시샤 시점되지 않은 기적인 잠을 지지 않으쇼 অমাৰা তুমি জানুনি ছইছা তুমি হয় মই কথা পাতি আছিলো তুমি ক'ৰ পৰা আহিছা মই এনে বাহিৰ ওলাইছে ফুৰিছে বৰিং লাগিছে ৰুমত আহিছে বাৰহাৱা খাইছে বাছ পিছে তুমি ইমান ধুনীয়া গান গাইছা যে গান মোৰ হবি ফেভৰেট হবি মই চাইনিজ ড্ৰামা চাই চাইনিজ বিৰাট ভাল লাগে ফিলিপিনো ড্ৰামা আইঅনিজ ড্ৰামা বিৰাট ভাল লাগে মই আচ্ছা তুমি কোৰিয়ান ড্ৰামা নোচোৱা নেকি চাওঁ সেইটো বি চাওঁ মই চাইনিজ বি চাওঁ ফিলিপিনো বি চাওঁ আইঅনিজ বি চাওঁ চব চাওঁ ভাল আমাৰ এটা সঁচাকে তুমি বহুত ভাল গীত গোৱা ভাল লাগে তোমাৰ গানবোৰ শুনি আচ্ছা হয় নেকি দাবনি কি কৈছে খোৱা নাই হয় নাকি কৈছি হয় নাকি এই মই ভাল গান গাই তুমি ভাল পাইছে মোৰ বহুত ভাল লাগে তোমাৰ গানবোৰ গাই থাকিবাচোন দেমাজি আচ্ছা নাৰ্জি ফোন কৰিছে নাৰ্জি হয় মই নাৰ্জিৰ লগতে কথা পাতি আছিলো কি কৈছে নাৰ্জি বহুত ভাল লাগে জানানে মোৰ নাৰ্জিৰ লগত কথা পাতি নাৰ্জি গাৰ্লফ্ৰেণ্ড আছে 10টা 20টা নাৰ্জি ভাল বি আছে বেয়া বি আছে বেয়া বেছি আছে কম আছে বাট গাৰ্লফ্ৰেণ্ডটো 10টা 20টা আছে হয় নেকি হয় মই জানো সব জানো ফ্ৰেণ্ড না আমি বেষ্ট ফ্ৰেণ্ড জানো গাৰ্লফ্ৰেণ্ড আছে ধকেবাজ আছে কেতিয়াবা ভাল বি আছে নাৰ্জিটো বেয়া নহয় কিন্তু বেয়া বেছি আছে মই নাৰ্জিক সুধিছিলো তোমাৰ বোলে গাৰ্লফ্ৰেণ্ড 10টা 20টা আছে কি ক'লে একো নকলে থাকিব পাৰে কিন্তু ডাঙৰ কথা সৰু কথা বি নহয় ডাঙৰ কথা 10টা 20টা গাৰ্লফ্ৰেণ্ড লোৱাটো বেয়া কথা না তুমি নাপায় এটাতো 10টা 20টা ল'ব আমি এটা নাপাব সেইকাৰণে বেয়া কথা ডাঙৰ বি কথা বেয়া বি কথা
ঠিক আছে আমার রাজা পিছত লগ পাম साला सुवाद नारजि बुदाङा जानमनिखौसो फसायबाय नामाब्रा र'लै सुवादखौ फन खालामजों हेलौ बा नारजि बुदां आंनि बिखुंथिंजाय थानानै आंनि बिखुङावनो सिखा सुनो नागिरदों नों मा जालायखोब्रा मानि थाखाय जानमनिजों एसेबां गोदै गोबाब रायलायगासिनो नों आंलाय माला जानमनिजों रायलायखो जानमनियासो आंनो फन हरदों खोथायाथ' एखेयानो जाहैबाय ना जानमनिया फन हरनाय नों फन हरनाय एखेसो दा मानो रायलायनो मोननांगौ नोङो नोमबाजैसो जानमनिया नोमबाजै धोद नोंनि जानमनिखौ आं लानो नागिराखैलै जानमनियासो आंनो फन हरबाय थायो आरो मोनसे खोथा नों जानमनिनो मा होननानै एरनानै होदोंलै आंना मालानिफ्राय 10ता-20ता गार्लफ्रेन्ड थानाय मा मिन्थिगौ थानोबो हानाय रावबो रावनि गोसोखौ मोनदाङाना बे नोंनिसोलै आंनि नङा जानला मोनला खोथा बुंलाबायनाङालै जानमनिखौ मोननाय नंला होननानै दुखु जाबाय नामा नोंनि जानमनि नोंनो लालै गोदाव सोराव आंनो फन हरनानै डिस्टार्ब खालामबाय थाना दोनदो हेलौ ओइ नारजि बुदां हेलौ साला नारजि बुदाङा जानमनिखौ लाबा गारनायाव गैयाब्रा जानमनिया आंनिल' हाबां मानो लिंहरदोंमोन आंखौलाय आंना दुमफाव गोसो थोनायाव गादलनबाय सोरनि मोजां मोननायाव गादलुलायखो नोंलाय सासे सेंग्रानि मोजां मोननायाव गादलुनबाय आं दे मोजां मोनबाय नालाय मोनबाय आरो उनाव गादलुनानै आथिंफोरा दोलायाबानो जाबाय बिदि नङाहाय मा जायखौ आं मोजां मोनदों बे मानसिया जुदि आंनि आथिंखौ सेफायनानै होयो आंबो गारनायाव गैयाथ' आंनि गोसोखौ दुखु होबाथाय बे हौवाखौबो गारनायाव गैखाया नायनोसै मा जायो ओमफ्राय दाखालि मा जानायमोन फुजायाव मा जानो बाल बे नारजि बुदाङा मा होनो बेनि एक्स गार्लफ्रेन्डआ आंखौ नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड होननानै जि रायबाय बाल आंबो रागे बेनोखा एक्सो खानाय साबथिंलायबाय आंनानो गुलाय दिना थिखिनिनि आंजों बुखु जानानै आयौ हागौ दे नोंसोरबो सोरबा बुजालाबायगोनहाय नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड नङा गारानो आं जुदि नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड जानायमोनब्ला आरो बेखौ दामबावगौसोमोन आं मा खालामदों नोंसोरलाय हाफांनि सल'बाथा खोन्थानायखौनो खोनासंबाय दङमोन आरो थै सल'बाथा नङा लाभ स्ट'रिसो आलाय हाफाङा सोरखौबा गोसो थोबायनो आयौ सोरजोंहाय दे उनाव नोंसोरनो मालाबा सिनाखि खालामनानै होगोन आं ओरैबाबो नोंसोर सिनायखायो बे मानसिखौ जों सिनायलायनाय सोर जाखो बेलाय दङ नोंसोर सिनायो उनाव खोन्थागोन आं मालाबा अके बाय बाय मालाय खुसिथार गोदाना बयबो बिदिनो जाखायो जानो लोंनो गोजोना ओंखाम दै खहाबा मिनिस्लुनाय रंजानाय जाबाय थायो मास मोनसेल' जानो होलाय गाबोनो खेंख्लों खुंख्लों खोनाया नामा बेबो नंगौहाय ओमफ्राय दुमफाव नोंहालाय माथो खबर जानोहाय खबरा बिदिनोसै मालाबाबो गोदान गैला मालाबाबो मोजां निउस गैला जानांगौ लोंनांगौ थानांगौ बायदिल' जानानै दं सिखिरि मा खालामदों नोंसोरलाय ओरैनो रायलायगासिनो दङ जोङो नोंलाय बहा थांनो ओंखारदों आंबो ओरैनो बादुलि सगाव थांनो ओंखारदों बोरो नोंना लोगोफोरा नारजि बुदां लोगोफोरा लजिङाव दंहैजोबो गासिबो नोंलाय थाहैया होमबा आं थाहैथ'ला खोमालै न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामनोसै नोंसोरनालाय माबोरैथो सोलिगासिनो फरायनाया फरायनायफोरखौनो सोङो नामाहाय फरायनांगौ होननानैसो फरायगासिनो दंहाय आङो फरायनायावनो गोसोआनो गैला थैद बिदि जायो नामा आच्छा सिखिरि नों आंनि फनखौ मानो दाबो रिसिभ खालामादे नोंनि एक्स गार्लफ्रेन्डजों आं रायजानो गोसो गैया बे आंनि एक्स गार्लफ्रेन्डसोलै प्रेजेन्ट गार्लफ्रेन्ड नङा बेनिखायनो नों टेनसन लानाङा आरो आं दिनै नोंनि सेराव आंनि मोजां मोननायनि खोथाखौ बुंनो सानबाय मा औ सिखिरि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जेब्लानिफ्राय नोंखौ नुजेनदों अब्लानिफ्रायनो बेनिखायनो आंनि गोसोनि खोथाखौ नोंनो फोरमायबाय नों आंखौ मोजां मोनफिना बे नोंनि गोसोसै आं नोंखौ फर्स खालामा आं खालि गावनि गोसोनि खोथाखौल' नोंनो फोरमायबाय आं फिननायखौ नेनानै थागोन आयौ मा होननानै थांखो बियो आं जेखौ खोनादों नोंबो बेखौनो खोनादोंना दुमफाव हा खोनादोंथ' आरो नारजि बुदां नोंखौ मोजां मोनबायनो मालाय आं नारजि बुदांखौ बाबायसोहाय दुमफाव आं बेखौ मोजां मोननो हाया बेनि एक्स गार्लफ्रेन्डआ डेन्जारथार आंथ' बेनि एक्स गार्लफ्रेन्डखौ मिथिला नाथाय नारजि बुदाङा मोजां आरो मानसिया आं बेखौल' बुंगोन ओमफ्राय आङो रिलेशनशिपनि जेबो एडभाइस होआहाय उनावहाय एडभाइस होग्राफ्रासो दाय जायो बेनिखायनो आं जेबो बुंला बाय आं दा मा रिप्लाय होनांगौ दे नारजि बुदांनो आं बेखौ इसेबां इगनर खालामो थेवबो मानो बुजिया बे नारजि बुदाङा आं दा मा खालामबावनांगौ दे साननैसो नायबावनोसै आं आंनि गोसोआ मा लुबैयो